खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं आं दावबायारि बर' जोहोलाव। खन्थाइखौ लिरदों बामबुला बसुमतारी आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। आं दावबायारि बर' जोहोलाव। आं दावबायारि बर' जोहोलाव। गोबां जायगा नायगिदिंबाय दावबायारि बर' जोहोलाव महरै। नुबाय आं बिमा फिसानि अनज्लायनाय, अनसुला फिसाय गाव बिमाखौ फुजिदों। बिमा फिसा सानैबो गोजोनै रायजो खुंदों। आरोबाव आं नायगिदिंदों हिरिम्बा थानसालि, डिमापुर, खासपुर, माइबं, जेराव गोदोनि जारिमिन नेरसोन दं। दावबायारि बर' जोहोलाव महरै दावबायदों आं। मेंनाय गैया, जिरायनाय गैया, नायगिदिंदों आं खासपुर, माइबं, डिमापुर। दावबायारि जोहोलाव महरै नायगिदिंदों। नाथाय बेयो मा एसे सोमोनांथाव नुथाय। लामा सेराव गसंथेनानै दं जारिमिनारि नेरसोन अन्थाइ। दावबायारि महरै नुबाय आं दुखुथिया बर' बिमाया गसंथेनानै दं बै अन्थाइनि नेरसोन सेराव। एसेनोसै, गोजोन्थों। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो फेसबुकआव नायदोंब्ला जोंनि जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक, फल' खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों।